खुलुमबाय बयनिसिमबो जाय जाय बिथांमोनहा जोंनि भिडिअफोर नायो ओमफ्राय जोंनि दिनैनि भिडिअ जाहैबाय जोंनि गामियाव आथिमंगल दं आरो जों बेयावनो जाहैनो नागिरदों ना नानि दानियाबो देलायबायनो जि मोजां ओमफ्राय नायलांबाय थादो जाय जाय बिथांमोनहा आंनि भिडिअखौ नायो बिदिब्ला थ'दो ओमफ्राय आं देखायनि र' जों सोर सोर थांगोन नै इसोर बिमा फिसा साथाम जों बिमा फिसा साथाम सयजन थांसै गोजानाव नङा आरो खाथियावनो 2 मिनिट थाबायबानो मोनो ओमफ्राय थांगासिनो दङ बेसेबांखिनि हायो देखायगोन आरो दा मानसि थानायावबो बांद्राय भिडिअबो लानो एसे लाजिनाय मोनो नालाय ओरैनो एसे देखायनोसै आरो बाजिया जोंना जागासिनो दंथारो नै दिनै मिरामिस ना नोंना मिरामिस जादों नै बाजिया मादै नैबे मादैया मिरामिस खोमा ना आरो नोंबो मिरामिस बेना बेदर दं ओमफ्राय बाजैनाबो बेदर दं नै गोथाव गोथाव जागासिनो दंथारो नोंसो जानायखौ नायग्रोनोसै जा दे जायगायानो गैला नेगासिनो दं ओंखाम जानो माने मिथिला ओंखाम जानोसै जों ओंखाम जानो नेबाबो मोनजागोन ना मोनजागोन दसे नेथ'नोसै जों एसे माने मोजाङै जाखागोन बुरजा बुरजा ओंखायनो जों एसे खालि जागोन जायगाफोरखौ मोजाङै लानानै जानोसै आरो ओंखाम लाबोबाय जोङो दालि पापर ओमफ्राय मुला ओमफ्राय लाब्रा अमा बेदर निमु जानोसै लकेल दाउबो लाबोगोन नो जोंनो বনাইতো ইউটিউবার হয়
Buare deh. Apa? Ai jenis surai juga beda. Nè Nania besadeng, Nania besadeng. Mama sadeng Nania. Jelek kentalai. Mama sadeng. Nania ma sadeng. Betul saya ke? Betul sadeng. Papot pun sadeng. Ayah, akan semua mana bikin engkau tak keluar sini boleh dus. दा ओमफ्राय थाबायलांबाय थानाय आलासि जोंहानाव हाबफैयोनो लांनोसै जोंहानाव ओमफ्राय नै लोगोफोर जोंना आनैयाबो आथिं मंगल जानो फैदोंमोन ओमफ्राय जोंहानाव एसे हाबलां होननायखाय लाबोबाय ओमफ्राय साहा एसे फुदुंनानै होबाय आरो फैफेरा दिनैसो जि गोबावनि उनाव जोंथ' थांबाय थायो ओमफ्राय बिजा फिसाजो ओमफ्राय बिजा आमाइ ओमफ्राय नै बिजाबो फिसाजो